Hello. ভালো আছি। ভালো আছি। Ayo aja sih kasih harga kasih gitu ya. Ayo aja Aja ya, arunajों बरायदों हनै। Ayo ada. Thank you. Canggiया बर' दख'ना गानबाय, बिराद मोजां समायबाय। उद्धुनि लागिसै दे। फुड फ्लाटाव मोस्रोमफोरजों उग्लि जाजानायखौ सोर नाया आंसो बेनिफ्रायनो टय देरबोनाया हाग्रामा बिसखा मरे होनदों नामा फरायगार बिसखा आगलाखौ दा सौनानैसो गफं होलायगोन हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरनाग्रोबाय जोंनावहाय आदै नालि दंफैयो मैया बेखौ लाना फैदों आं बिजनिनिफ्राय बिजनियाव आजां गाजां हारसिं दंलाबायोमोन फना लाबोदों खिन्थु गाज्रिलाय होननाया एकदम बिराद गाज्रि बियो सोरजों थाङामोनथाय गारबोजादों लामायावनो ओमफ्राय आं बिजनियाव मेला जादोंनो ओमफ्राय आं खना लाना फैबाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै बेंटलनिफ्राय क'क्राझार राइड आंनिबो नुगोन बर' राइडारनिबो नुगोन आरोना रायजोफोर ओमफ्राय माने जों दा माने न'निफ्राय ओंखारबाय थांनो नागिरबाय आरोना बै मामाय दुगामोननाव दाउथु गुदुं जाहैबावनो नागिरदों ओमफ्राय जोंना आलासि सानै दं आलासि सानै दंबावो दा देखायगोन स' जागायसै होनबा नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिबना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नाइजेल हाज'वारिनि दा बर' राइडारनि इउटुब फेमिलिफोर जय हो शिव शम्भु चलो मा थांनोसै जों नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौहाय दे गानदो दे दिनैहाय आदै नालिया सालायगोन बाइकखौहाय नै राइडार नुस्लायो माथो नोंखौ राइडार नुस्लायो माथो राइडार नुखायोब्रा हिट चलो आं गाखोगोनसो आं सालाया दिनैहाय ओंखारजेनबाय जों नै डेन्जार समायोलै आदै नालिखौ खिन्थु बाइक सालायबा डेन्जार समायो जोंना लामाफ्रा नंगौसो आदै रायजाखा लामाया माबा गराय फबनायसो जायगाया माला जाबावगोन मिथिलालै आदै माला जाबावगोन मिथिला एकदमबो जिला जोबखाबाय दा जेसिबि लानानै एकखोजोबनांगौलै बेखौ होमबासो थिग जासिगोन जों दा मोनफैबाय नै बेंटलावहाय ओमफ्राय जोंना नै लोगोफ्रा सफैना दंसै बे जिया रानिनि बाइक ओमफ्राय नैबे सांगिनि दा थांनोसै सिङावहाय हाबलांनोसै आनेमनि न'आवहाय हेलो কি খবর ভালো আছি ভালো আছি তুমি কেমন আছিস एकदम खूब ভালো খুব ভালো संगी एकदम मजे में संगी मजे में रहता है हमेशा बिंदास लाइफ चिल लाइफ ayo aja sih kasih harga kasih gitu ya ayo aja aja ya arunajों बरायदों हनै ayo ada thank you deh hai itu एकदम नांफैबाय थायो हाय उलायसै ना खाथि खाथि लाजाबाय दा जोंखौ नै आर'नाइजों बरायदों आनैमोना जोंहा नै सफैनायजों लोगोसे आनैमोना जानो थाखाय मिस्टि नेमकि जानायाव मा खालामबाय खुगाव नांजोबबाय जानो रोङालै गोरलैसो मानसियानो दाबो बेनि हिन्जाव लाखिबाय माने फुरा जाबाय आरो ना खाजा नेमसिखौ ओमफ्राय मिस्टि गोसोमनो रसगुल्ला लाल मोहन कोई তুমি কোন আইকিও কাশুন দেখা এনেকে লবা যাৰ মুখত ডাঙৰ যাৰ মুখত ডাঙৰ হয় সি একেবাৰতে খুমাই দিব পাৰিবা जाबाय आरो ना नामा दे दे मोजां दा जों दा ओंखाम जानो जिरायबाय माबा दिनै आइटेमफ्रा नायदो नै मा मा बेदर दं नै अमा बेदर ओरैहाय दाउसिन बियो दाउथु बेदर बेदर हायग्रोनि आङो दे हाय दे बेदर नङाबानो ओंखाम जानाय नुखाया आं बेखौ सब ब्लगाव बेदर जानानै बेदर नङाबा ओंखाम जाया जाला बेदरा थोबाय आंना नायलाय दे मुन्टु जायो आक्रमण जय शिव शम्भु बोलेनाथ जय बांला गुरु सादर सात 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 कोटि देव देविया फासिलिरगिरि गणेश ठाकुर राजमा लक्ष्मी आक्रमण जय हो नै जोंना दिनैहाय सांगिया बेंटलाव दंफैयो ओमफ्राय इथिं जिया रानि दङ सांगिया बर' दख'ना गानबाय बिराद मोजां समायबाय उद्धुनि लागिसै दे बहुत बेसि ভাল লাগিছে गाइस एकदम আৰু কালার সব না মেচ কৰাই কিনে পিন্ধি আহিছে পুৰা তো বহুত বেছি ভাল লাগিছে আৰু মই মানে ঘৰৰ পৰা ভাবি আছিলো যে এনেকে বড় দখনা পিন্ধিম আৰু অকমান নাচিম আৰু তো ডান্স বিলাক ব্লগত নেদেখাও ইনষ্টাত দেখাম ইনষ্টাত ফলো কৰিব মটকাল চাংগি আৰু ইউটিউবত চাংগি ব্লগছ একদম সাবস্ক্রাইব কৰি দিব এটা চাংগিয়া
apa माइ बारियावसो लिंदों एसे रिल्स बानायनो दा ओरै दख'ना गानबाय नालाय बियो आनि थांला दा आनिया थांथ'ला ना दा जोंना मामाया नै सांगिनि बाइकखौ सालायसिगोन ओरैबायदि मोजां आरोना बेना ग्राफिक्सआ बिथिं आलदा ओमफ्राय नै बिथिं आलदा ओमफ्राय बरिया थांनायसै जों थेंक इउ जायना हेलो दान गिदिर जा दान गिदिर ধানখেতিত যাম গাইজ কেইটামান ৰিলছ বনাওঁ আৰু ফটো চটো ক্লিক কৰোঁ ইনষ্টাগ্ৰামত আপলোড কৰিব লাগিব না তাৰ কাৰণে ओके Instagram ID টো কোৱাচোন এবাৰ মটো গাৰ্ল সংগী মটো গাৰ্লছ सांगी মটো গাৰ্ল সংগী ओके ओमफ्राय रानि थाव गैला नामा नोंना শেষ খামजोब्बाय आं फुलदों बिसोरबो आरे माथो बोलां गैला नामा नोंलाय आंनि हिमालयनो हाया नोङो जोंखौसो सेसा बेदर जाग्राखौनो बिदि होनना होबाय बोलो गैया जायो नामा दैखोरलाजोबबाय जों दा ओरै नै माइबारियाव मोनफैबाय ओमफ्राय आदैया फट' खेबदों हनै मालाय सांगिखौ रिल्स बानायनो होनदों सांगी खिन्थु गानथ' रिल्स बनाम हेलो किबा बनाओ किबा बनाओ सांगी रेडी यार होय नाही कॅमेराचा प्ले होय नाही साला केमेरा प्ले खालामाखै बिदि जायो दे wah रिल्स बानायफ्रा खालायखायो So guys, नै जों दा आनैनिफ्राय थांखारबाय जोंहा नै आदै नालिखौ न'आव दोनलांनांगौ आनै थेंक इउ स' माच दे बिराद मोजां संनानै जाबाय आजा साना थांसै दे दे दा ओमफ्राय जोंना नै ओरैहाय सांगी हलना ओमफ्राय जिया बिसोरबो थांसिगोन जियानि आबनाव थांसिगोन रुनिकाटायावहाय ओमफ्राय जों थांसै ना आदै नालि बाय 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 गामसाजों गानना माबाया लाजिदों एसे जों दा आनैमोननिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय जोंना सासे ब्र नेनानै दं फैलाव एक्टर सिगाङाव दङ जिया रानि जिया फै सिगाङाव फै जोंना फैलाव एक्टरा नेनानै दङ नै बाव एक्टर हेलो ब्र मोजां दा जोंना एक्टरनाबो चेनेल दङ सान अफ बड'लेण्ड जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना हो आं डिसक्रिपसनाव होनो हागोन बिनि चेनेलनि लिंकखौहाय थांनानै नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो एकदम राइटनि भिडिअ'नोबो थांगोन बिनियावबो दा बेयो बुंबाय थांगोन नोंखौ डेन्जार समाय बाइकजोंहाय अल ब्लेक खा नुबायना ब्लेक राइडारसो मानसियाबो ओरैबायदि हेन्डसामखा नै जों दा क'क्राझाराव मोनफैबाय ओमफ्राय आदै लाथानि न'आव थांदोंमोन हिन्जावा लाखियाखिसै बेखौहाय ओमफ्राय दा नै ओरैहाय आदै बिसोरजों दोनफैनांबाय खावब्ला नों लाखिना लाखियाखौ दा लाखिया जायो हाब थैजों मोनाबायना हिन्जावा लाखियाखिसै आदैना थैजों सोमोन्दो गोनां मानसिया लाखिया होनो हायो आयौ उन्दैनिफ्रायनो आंसो नायबोनाय बेखौ मावजि बायदि जाहैखोमबो खख'नो फुट फ्लाटाव मोस्रोमफोरजों अग्लि जाजानायखौ सोर नाया आंसो निफ्रायनो देरबोनाया हाग्रामा बिसखा मरे होनदों नामा फरायगार बेसखा आग्लाखौ दा सौनानैसो गफं होलायगोन हाद्रियां गैया बोरै गफङाबो जाखो गाबोन दामजासिगोनलै बुरैजों हिन्जावजों बुजाय नामा मानसि लाखिजाखैब्रा दोनहैबायब्रा खहाया बेखौनो नायजाखायो भारत नागार सोमावसारनाय मे थगायबायना साइडनि मानसि साइडजों थांब्रा गाबोनल' फैदो नों खाबाय नोंनि बेल दामनायखौ जों ओमफ्राय दिनै मोनाबायना नै लाखियाखिसै ओमफ्राय दायो मा खालामनांगौ दायो नोंसिनाव गालांनोसै दे लाखिनांसिगोन ओमफ्राय दिनै हरसेखौ आंनाव ना मागुरजों जायै लोङै थादों ना मागुर दं ओजों नङाबा दिनै बिस्थिबार आजि बिस्थिबार बाराय ना होमबा आं एरायफिननोसै होमबा एरायफिननोसै गाबोन समफोर लोगो मोनलायफिनसिगोन समफोर लोगो मोनलायफिनसिगोन आरो ना जोंनालाय सम सम लोगो मोनलायबाय थाखायो खोन्थायाबाबो जासिगोन बेनोथ' बेनिखासो जोंना लिंकआनो सानैथ' थायो ने लोगो मोनसै जोंनि अनलायनाय सोर मिथिनो जोंनि रोदायावसो थाबाय बे नङा बे मेगन साग्राफोरखौ गोदोनायाव सुख्ल'जोबनांगौ बालनि मानसि जादों रावनोबो जोलै होनना बे जोंनि अनलायनायखौ नंगौ आजि हरलाबायना माने एरहोखाया आरोना होमबा बेखिनिया ना मा होनो आदै औ आं थांफिननोसै माने बेखौ नों बुग्लिबाबो बेखौ हर लाखिनो हाखाया नों बुसिं बुना खानानै दोनबाबो अरस'नानै थांगोन बियो थैनो हर लाखिनो हाया बे मानसिखौ आं हर थालायबायलै आदै
आसलसो न'आ न'खा न'आ न'खा आंनि बिसिनाखा न' होननाखौसो लांखायो आरोना बियो मुसारियाथ' इग्लुसो बेना मिथिया इग्लु मुसारियाव दिनैसो मैयासो उन्दुफेरनो मोनदां इग्लु मा जाबायना दे थांलायनोसै गाव सिबना हरबानो जाबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर थाब 50K खालामना होदो दे होमबा थाबसो मिथिबाय नों थांसै लां थांलांसै थ' गाइस आं दा थांफिननोसै क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां नुब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो